मोनांदों जे थांनाय 22 जुलाइआव बिथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव 10 APBNनि काहिलिपारायावहाय साब जेलाव दोननानै दोनदों। दा दिनै सोमोनांदों जे सासे मानसिया जोबथेसालियाव थानाया दिनै माबायदियै बिथांखौ गुबुनाव लाबोनानै दोनफैनो हाखो। आरो गिदिर बाथ्राया बेनो जे दिनै बिथांखौ जुदि गुबुनाव लाबोनायबा न'खरनि मानसिनो फोरमायनांगौनि खोथा दंमोन, नाथाय दिनै फोरमायाखै। 22 तारिखआव लाबोबाय बिथांखौ हरनि 11:30 27 तारिखआव थांनानै नुहैबाय जेलाव गैया। अब्लासो मोनथिबाय जे 10 APBNनि काहिलिपारायाव दं। दा दिनै जोङो एक्स NDB हिसाबै जोङो बेखौनो बुंदों जे बिथांखौ बेबायदि साब जेलाव दोनालासिनो हय सेन्ट्रेल जेलावनो ज' लोगोफोरजों दोनहैफिननांगौ आरो नङाबा रिलिज होनांगौ। दिनै बेबायदि ओरै लाखोमालाय हरै लांलाय बेबायदि पलिटिकेल गेम खालामबाय थानायखौ जोङो एक्स NDB हिसाबै मोजां मोनाखै। सोरनि षड़यन्त्र थानो हागौ? एक्सुवेलि दिनै बुंनो थाङोबा दिनै षड़यन्त्र हिसाबै जायफ्रानो सरकाराव दङ बिथांमोननिनो आखाइ थागोन। दिनै नोंथाङा थिगखौनो बुंदों। गोबां रायजो राजानि सोंलुआ बेनो जे गोजोननि सुक्ति जालांदोंब्ला दिनै बिथाङा मानो आरो जेलाव थाहैफिननांगौ जाखो। बिथाङा दिनै उदां अख्राङाव थाफिननांगौ, जोंजों समान थानांगौनिसो मोन्थाय दंमोन। नाथाय बिथांखौ दिनै नांगौ समाव बै समावहाय रबिबारब्लाबो कर्ट बहायनानै लांनानै दिल्लीसिम लांदों, सावरायलायनाय उनाव सिगनेसार होदों बिथांखौ। सिगनेसार जोबखांनानै मास मोनसे जास्लाबै बिथांखौ जेलाव सोनानै लांफैबाय। दा बियो मा जाखो? दा बेयो जोंनि एक्स NDBल' नङा, गोबां रायजो राजाफ्राबो दिनै बे सोंलुआ सिखारदों, मानो बेबायदि खालामखो। रिलिज होनांगौ। जोङो दिनै एक्स NDB हिसाबै जों बेखौनो लुबैदों, जिहेतु बिथाङा सासे सागानगिरि। दिनै सागानगिरिखौ बेबायदि जेल सिङाव दोनबाय थानाया सरकारनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा। सासे सागानगिरिखौ जेल सिङाव दोनबाय थानाया जों दिनै नुफेराखै बुहुमाव। बेनिखायनो बिथांखौ सासे सागानगिरि हिसाबै, सासे बर' हारिनि हिसाबै बिथांखौ थाबैनो रिलिज होनांगौ। दिनै जों बेखौनो नुनो मोनदों जे दिनै जोंनि थागिबि बर' फिसाफोरखौ सासेनि उनाव सासे बेबायदि बुथारलांगोन नामा, जोंहा बेखौसो गिनाय दङ। गोविंद बसुमतारी कलेज जारागुरि मुं थिसननाय सोलिगासिनो। BA फार्स्ट सेमिस्टारनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो। गोग्गो सोलोंथाइ आरो इयुननि लामानि थाखाय मोजां आरो थोजासे फोरोंगिरिजों लोगोसे नांगौबादि सुबिदाफोर। बांसिनै मोनथिनो आरो मुं थिसननो थाखाय थाबैनो स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव सुलाद ला 7002271929 9365331725 97066808788 70029428883 9957059235। क'क्राझार टाउननि PWD गेस्ट हाउसआवहाय मोनसे एक्स NDBनि मोनसे प्रेस मिट, बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय गासैबो मिडिया नोंथांमोनखौ आङो सासे एक्स NDBनि सासे मावथि हिसाबै गिबियावनो आं धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। दा दिनैनि जितु प्रेस मिटनि जितु उद्देश्य, बे प्रेस मिटनि उद्देश्यखौ जोंनि सिगांनि बिबुंथिगिरि सिगांनि प्रेस रिलिजआव होलांनाय बिथां अनजालु सारा जे बुंलांखाबाय जे दिनैनि मेन उद्देश्यआ जाहैबाय थांनाय 22 तारिख जुलाइआव जोंनि NDBनि सासे फाउन्डार अर्थात गायसनगिरि रन्जन दैमारिया दिनै जेलाव दङमोन, गुवाहाटीनि मोनसे सेन्ट्रेल जेलावहाय। नाथाय बे सेन्ट्रेल जेलनिफ्राय बिथांखौहाय मोनसे गुवाहाटीयावनो थानाय मोनसे 10 APBNनि मोनसे न' फिसायाव दोनफैदों होनना जों खोनादों। नाथाय बिथांखौहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै मानो दिनैहाय बे मोनसे न'आव दोनफैखो, बे बुस्थुखौ दिनैहाय जोङो एक्स NDBनि जानानै जोङो दिनैहाय क्लियारिफिकेसन जों जाजानो लुबैदों, क्लियारिफिकेसन मोनजानो लुबैदों। मा खारननि थाखाय बख'ना लाबोदोंमोन आरो मानि थाखाय दिनैहाय बेयाव दोनफैखो, दा बेनि फिननायखौ बिथांमोना जोंनो होनांगोन। आरो दोनफैदों मानो दोनफैदों आरो हगारनांगौबा जों बेखौनो लुबैदों। जों एक्स NDB हिसाबै थांनाय 27 जानुवारि 2020 मोनसे
एनडिबिनि नांनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि नांनायनि गेजेरजों बर'फोरनि माखासे दल संगठननि सापर्ट मददनि गेजेरजों दिनै मोनसे बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनैहाय भारत सरकार आसाम सरकारा जोंनि गोरोबलायनायनि गेजेरजों मोनसे सान्थि एकर्ड होननानै बुंलांदों। बेबायदिनो क'क्राझारावहाय 2021नि 7 फेब्रुवारियावहाय जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारा फैदोंमोन। बेयाव बिथाङा जोंनाव मोनसे बे मिटिंनि गेजेरजों बुंलांदोंमोन जे बर'फ्रा मोनसे पिस एकर्ड जाबाय। बे पिस एकर्डनि गेजेरजों गासैबो मोनसे मोजाङाव आवगायलांनो हागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै बेखिनि बुंनाय बाथ्राया दिनै बुंनायबाजोंल' जादों। दिनै मोनसेबो प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै। दिनै मोनसेबो सान्थियाव फैनो हायाखै। दिनै जुदि सान्थि एकर्ड जादोंब्ला दिनैहाय जोंनि रन्जन दैमारि सारखौबो जिहेतु माखासे एकर्डआव लिरखानाय बाजिनो क्ल'जआव लिरखानाय बाजिनो दिनै बिथांखौबो माखासे सारिजारि खालामनानै बिथांखौबो जेलनिफ्राय उदां खालामनांगौमोन। आरो गुबुन गुबुन जेसेबांनाखि लिडार आरो केडार्सफोर दङ बिथांमोनखौबो जोङो दिनै एक्स एनडिबि हिसाबै जों खावलायदों जे बिथांमोनखौ गासैबो हजोबनो थाखाय जों खावलायदों। गोविन्द बसुमतारी कलेज जारागुरि मुं थिसननाय सोलिगासिनो। BA फार्स्ट सेमिस्टारनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो। गोग्गो सोलोंथाइ आरो इयुननि लामानि थाखाय मोजां आरो थोजासे फोरोंगिरिजों लोगोसे नांगौबादि सुबिदाफोर। बांसिनै मोनथिनो आरो मुं थिसननो थाखाय थाबैनो स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव सुलाद ला 7002271929 9365331725 97066808878 70029428883 9957059235